बेफोरबादि बियो आंखौहाय बुंहरो जाहैबाय मा होनो माथोखाय आंखौ मानो नांगौ आंखौलाय मानो नागिरदों आंखौ नाङाब्रा नागिरनाङा नोङो नै बेफोरबादि खोथा बाथ्रा नों गावनि जायगायावनो नों गुबुन हौवाखौ नायनानै नोङो हाबा लाफिनदो नों बेलेग हाबा लाफिनदो नोङो जायखाया नोंखौहाय हेफाजाब होनाय जायहा नोंजों लोगोसे थानाय नों बेबादि मानसि नायनानै नोङो हाबा लाफिनदो नै बेफोरबादि आंखौ बियो बारंबार आंखौ फोर्सफुलि बियो जबरदस्ति आंखौ थोनबाय थायो आरो रायजोफोर दिनै सैथोखौ आरो आङो लाखोमाया लाबानो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखेवफैनोसै जे एनिथिं एमजेनि रियेल केरेक्टारा मा दिनै बियो गावनि असे जाय आंगो लोगोफोरजों बियो सान हर गिदिंबायो सान हर जाय इउटुबार लोगोफोरजों बियो थायो जायो लोङो नै बे लोगोफोरनि सिगाङावहाय बियो रोखायै बुंखानायखा जे सानसेबाबो आंखौ माने हिन्जावखौ बियो गारगोन होननानै बुंखानायखा बेफोर खोथाफोरखौ गासैबो आङो मोनथिजोबनाय बिनि लोगो लेबाफ्रानो आंखौ खोथानानै दोनजोबदों आरो माखासे लोगोफ्रा माखासे मानि गेदेरमा जायफ्रा माने सनमान मान होजाथाव बेफोरबादि मानसिफोरनि सिगाङावहाय बुंनानै दोनदों बेखौ बुजायनांगौ मानोना बियो बिसिखौ गारनो नायदों नै बेफोरबादि बाथ्रा थ' रायजोफोर बेबादिनो थांनाय मोनाबिलिनि जे खोथा बे खोथायाबो बेबादिनोमोन जे मा होनो नोंथांमोना जानो हागौ गोबाङानो मिथिगौ गोबाङानो मिथिया जोंनि वेस्ट बेंगलावहाय वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि आन्डारावहाय जाय टिचारफ्रा जाय मास्टारफ्रा साख्रि मावदोंमोन बिसिनि साख्रिया बावैसो 26,000 मास्टारफोरनि साख्रिया माने सानसेनो गासैबो डिसमिस जानाय साख्रिया थांनायखौहाय बयबो नोंथांमोनाबो जानो हागौ निउसनि गेजेरजों मोनथिदों बिनिखायनो रायजोफोर बे जे फट'आव जाय हौवाखौ दिन्थिदों जाय आंनि लोगोनि फट'खौ दिन्थिदों बे लोगोआबो सासे गभर्नमेन्ट मास्टार थ' बिनि थाखायनो आङो सासे लोगो हिसाबै सिगांनिफ्रायनो जोङो लोगोमोन नाथाय हाबा जानायनि उननिफ्राय जोंहा जेबो कोनो कन्टेक्ट गैया मानो होननानै बुङोब्ला मोनसे संसार जानायनि उनावहाय मोनसे संसारावहाय बेफोरबादि हौवा लोगो हिन्जाव लोगो बेफोरबादि थालायोब्ला बांसिन रिलेसना मा जायो होननानैहायनो आं खुनु गावनि लोगो लेबाफोरजों जेबो आङो जगाजग दोनाखै आरो जेबो खबर गैयामोन नाथाय दिनै बे वेस्ट बेंगल गभर्नमेन्टनि जे आन्डारावहाय जाय मास्टार साख्रि मावग्राफोरनि साख्रिया सानसेनो मिथिस्लाबालासे केन्सेल जाजोबदों सुप्रिम कर्टनि रायावहाय नै बेयावहाय आंनि बे लोगोआबो गोग्लैदों नामा बे मास्टार जाय आंनि लोगो बेबो गोग्लैदों नामा होननानै बिनि दुखु खस्थ'खौहाय दुख सुखखौ आं मिन्थिनो होननानैहाय आङो फन हरनाय जादों आंनियाव बे लोगोनि नाम्बाराबो गैबावलेमोन मानोना नोंथांमोननो आं सिगां खोथाखादों आंनि मोनसे आइफन 12 खौहाय एनिथिं एमजिआ देख्रुबनानै होदों होननानै आं खोन्थाखादोंमोन बिनिखायनो आंनियाव जेबो नाम्बारबो कन्टेक्ट लिस्टबो गैलामोन खिन्थु आङो सासे लोगोनिफ्राय आङो बेखौ कालेक्ट खालामनानैहाय आङो बे लोगोखौहाय आङो सोंहरदों नोंनि खबरा माबादि जाखो माबोरै जाखो बेयावनो गोबाव समनि उनावहाय दिनै रायज्लायनायाव खोथाया एसे गोलाव जालांदों आरो बेबो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय बियो प्रब्लेमावहाय थानायखाय दिनै आं बिखौ सान्त्वना हरदों आं बिखौहाय बानजाय हरदों माखासे मानि खोथाजों आरो जेब्ला बियो आंनि खबरखौ सोंदों बिबो जेबो मोनथियामोन आं हाबानि उनाव दिनै आंनि जिबनाव मा जानानै थादों जेबो मोनथिया नाथाय आं बिनो माखासे मानि खोथाखौ जेब्ला आं खोन्थादों आंनि दुखु खस्थ'फोरखौ आं माबादि सोलिनानै दङ आंनि जिबनाव आं माबादि दुखुआव दङ दिनै आं लोगो हिसाबै जेब्ला आं शेयार खालामदों खोथाफ्रा लावलांदों दुखुआव गोग्लैनानै थानायलाय बे लोगोखौहाय आङो चाहे जेसेखिया संकट समस्यायानो फैया मानो गासैबो सिचुवेसनावहाय गोसोखौ हमथानानै जिउ खांनांगौ होननानै आं बुजायहरदों बानजायहरदों आरो बे लोगोआबो आंनि दुखु खस्थ'खौ खोनानानै बिराद जिंगासिदों गोसोआव बियो दिनै जिंगासिनायजों बियो माखासे मानि बियो खोथाफोरखौहाय बियो बुंदों आंखौ बानजायदों जे जाबाय दा
मा होनो लाइफआवहाय गावनि गथ'नि भबिष्यतखौ नायनानैहाय नोङो मोजाङै मोजां नों जिउ खांलांनानै आंखौ बानजायहरदों बिनि उनावहाय लास्टआवहाय दिनै लोगो हिसाबै नालाय दिनै आंनि जिबनाव जे दुखु खस्थ' जानाय बे दुखु खस्थ'खौ नुनानै बियो जंखायनाय बादि रावजोंहाय बियो आंखौ जंखायबाय थाहरदों बियो मानोना समावहाय दुखु खस्थ' थानाय समावहाय जेब्ला ओरैनो माने एसे एदावलायनाय बेफोरबादि जंखायलायनाय बेबादि जंखायलायोब्ला एसे माइन्डफ्राबो रिफ्रेश जायो नालाय थ' जंखायनाय हिसाबै आंबो बारा जेबो बुङाखै जंखायदों थोस है हामाहाय बिदि मा बेबायदि आं बाथ्राफोरखौ आं बुंदों जे दिनै एनिथिं एमजेआ जे बुंदों जे बिनियावहाय रेकर्ड दङ आरो बिथ' हेकार थ' आंनि मबाइल हेकार थ' बिनि थाखायनो बिनियावहायबो कल रेकर्ड दं जानो हागौ एसेबां जुदि आङो सिगांनिफ्रायनो जेबादि बियो लिरदों सान थोआ हर थोआ रायज्लायदों होननानैहाय थ' आं बेबायदि सान थोआ हर थोआ सानफ्रामबो जुदि आङो रायज्लायग्रोयोब्ला आङो जुदि गुबुन बेलेग हौवाफोरजों जुदि आंहा सोमोन्दो दङब्ला दिनै आं एनिथिं एमजे निसिम आं बुङो जे दानो इमिडियेट आंनि गासैबो कल लिस्टखौ नोङो लानानै नों होनांगौ आं सोरजों रायज्लायो कय घन्टा रायज्लायो मा रायज्लायो नों बेफोरखौहाय नोङो होनांगौ बिनिखायनो ओरैनो आंनि मोखांखौ बा आंनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय गाज्रि देखायनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जुदि नों बेफोरबादि खालामोला बे मोजां जानाय नङा बिनि थाखायनो मा रायज्लायो आङो सोर साबसे बेलेग हौवाफोरजों रायज्लायो आंनि कल लिस्टआथ' नोंनाव थाजोबगोन ना नोंथ' आंनि मबाइल हेकार नों दिनै मबाइलखौ हेकिं खालामनायखायसो मियानिबो जे रायज्लायदों बे गोदान नाम्बारखौहाय फन थुनायावहाय नोंनियाव बियो गासैबो इनफरमेशना सहैदों आरो नोंनियाव रेकर्डा थादों थ' बेबादिनो आं सोर साबसे हौवाजों रायज्लायो आरो आंहा मा गाज्रि सोमोन्दो दङ सोरजों आङो मैयाहायबो मा गाज्रि रायज्लायहरदों नों बेखौबो खिन्थु नोङो होनांगौ गावखौ मोजां दिन्थिनानै आंखौहाय बेफोरबादि गाज्रि आंनि केरेक्टारखौ गाज्रि होननानैहाय दिन्थिनो नों दानाजा जाय दिनै बिनि नंखाय बेफोरबादि जोंनि सायावहाय एलिगेशन आं आरो बे लोगोनि सायाव जे एलिगेशन लागायनाय बेफोरबादि जंखायलायनाय बाथ्राफोरखौनो जेन' गोबाव समनिफ्राय मोनसे गाज्रि सोमोन्दोआव थाबोनाय बादि मोनसे जे बुंनाय बेफोरबादि रावा दिनै जोंनि लाइफ जोंनि पार्सनेल आरो जोंनि फेमिलि लाइफआवबो दिनै एफेक्ट खालामो मानोना आंहा गथ' सासे दं नों जानो हागौ दिनै जोनोमनिफ्रायनो नों गथ'नि दायित्व लायाखै नोङो दिनै गावखौ बिफा नङै बादि नोङो जाय समावहाय आंनो बयनिफ्राय बांसिन नोंनि हेफाजाब नांगौमोन रायजो राजा नोंथांमोन बयबो मोनथिगौ जे मोनसे समाव डेलिभारि जाखांनानै जेब्ला आं 1.5 मास बानजादोंमोन बै समावहाय आङो आंनि हौवाया जे जायगायाव दिनै एमजेआ न' लुदों बिनि खाथियाव आङो बिगा मोनसे हाखौ लायदोंमोन बे हाखौ बायहैनायावहाय आंहा एसेबांबो थाखा फैसा गैयामोन बिनि थाखायनो आं माखासे थाखाखौहाय आङो आंनि मा होनो माखासे माने गुबुन मानसिफोरनिफ्राय आङो ऋण लानानैहाय आङो बे हाखौ बायहैदोंमोन बे हाखौ बायहैनायावहाय दिनैहाय आंनि एकाउन्टआ खालि जादों आं दिनै लाजिया फांसिया आं नोंथांमोननि सिगाङाव आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं क्लियारै बुंफैयो आंनि एकाउन्टआ खालि जादों आरो आं हौवा हिसाबै आं एमजेखौ बुंदोंमोन जे आंनि एकाउन्टआ बे हाखौ लानोथ' गोसो जाबाय आं हाखौ खिन्थु बे हाखौ लायोबा आंहा एकाउन्टआ खालि जागोन गथ'नि जानाय लोंनायखौ नोङो जेब्लासिम आंनि ऋणफ्रा जोबा एसे नों नायनांगोन होननानै आं रिक्वेस्ट खालामदोंमोन नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेसो दिनै जेब्ला आंनि एकाउन्टआ खालि जादों बे हाखौ लाहैनानै दिनै बे समावहाय गाइखेर पेकेट 2 बायहैनो थांदोंमोन मोनसे मुलि दखानाव बे मुलि दखानावहाय गाइखेर पेकेट 2 बायहैनो थांनायावहायनो बियो आंखौ बुंदों जाबाय पेकेट 1सेल' लागोन आं बुंदों पेकेट 1सेया साननै
सानथामल' थाङो बिनि थाखायनो पेकेट मोननैखौ लादोनि बेसेथो थाब थाब बायनाय बे समाव आंखौ बुंदों बियो पेकेट मोननै लाब्ला नों पेकेट मोनसेनि फैसाखौ होनांगोन आं पेकेट मोनसेनिल' फैसा होगोन होननानै बेफोरबादि आंखौ मेगन गिदिर गिदिर दिन्थिना आंखौ हुदुमदों दखानाव बे समावहाय आङो लाजिनायजों मोनसे गाव जि जायगायावहाय आङो सार्भिस मावो बे जायगायावहाय बेफोरबादि अपमान खालामजानायलाय आङो लाजिनानै आंनि फन पेजों आङो फन पे खालामनानै होबोदों मोननैनिबो आरो दसेनि उनाव बियो आंनि एकाउन्टाव मोनसे पेकेट मोनसेनिखौ बियो पे खालामना होफिनदों आरो गारियाव फैनानै जेब्ला आं बिखौ बुङो जे मा होनो नों दिनै फिसा सासेनि जानायखौनो नोङो एसेबां गिबाय आंथ' नोंखौ सिगांनो बुंखादोंमोन आंहा थाखा फैसा थाबा आं नोंनिफ्राय गरसेबो आं बिदेरामोन नाथाय आंहा दिनै उफायानो गैया आंहा आखायाव थाखा फैसा गैले बिनि थाखायसो आं बुंदोंमोन नोंनियाव नोंलायना मैयानो आंनो मैयासो खोथादों नोंनि आखायाव थाखा फैसा दङ होमब्ला दिनै नों फिसा सासेनि जानायखौनो नों मानो गिखो होननानै जेब्ला बुंदों बियो आंखौ बेयावहायनो गारियावहायनो आंनि बिमाया आंनि गथ'खौ बामनानै बेग सीटनाव जिरायदोंमोन आंनि बिमानि मोखाङाव आंखौ बियो सोबादों हाजासे बियो बेयावहाय गारि सिङावहाय आंखौ बियो बुदों सोदों बेफोरबादि खालामदों बियो बिनि उनावहाय लामा नेशनेल हाइवेयावहाय लाङै बियो लरि गिदिर गिदिराव बियो सोनानैहाय सिथारनो नायदों सिथारनो जेब्ला नायदों आङो खुनु रखमे आङो गियारखौहाय आङो फासयनानैहाय आङो गारिखौ लाखिदों बिनि उनावहाय रायजोफोर बियो बेफोरबादि घटना खालामनानै बियो जोंनि न'निफ्राय ओंखारनानै बियो अफ्रिनि न'आवहाय जाय इउटुबार अफ्रि बिथांनि न'आवहाय बियो ओरैनो मास मोनथामसो बियो खारलांनानै थायदों तिन मास खारलांनानै थायदों बियो ओमफ्राय बे समावहाय बियो टटालिनो थाइसेबो गरसेबो थाखा हराखै आं ओरैबादि प्रब्लेमाव आङो गोग्लैनो गोनां जादों ओरै रिन लाबाय रिनखौसो सख'हरनो ना लनखौसो सख'नो ना मा खालामनो आं ओरैबादि हालाय हाफाय जादों उपाय गैयियाव रायजोफोर आङो सनानि नेकलेसखौबो आं फाननो गोनां जादों आंनि सनानि नेकलेसखौ आङो फाननानैहाय आं गथ'नि जानो लोंनो थाखाय आं बेबस्था खालामदों लास्टाव आं एसे एनै आङो रिन लादेरनानै आङो सि दाग्राफोरनियावहाय आङो सोलाव सोफोन आङो बेफोरबादि बाखि बियै आङो सि दाग्राफोरनिफ्राय सि लायै आङो बेफोरबादि आं फानफैनो गोनां जादों आंनि बे दुखुखौहाय दिनैहाय रावबो बुजिनो हाया थ' बेफोरबादिनो रायजोफोर आङो गोबां दुखु खस्थ' आङो सैसोनानैबाबोनो गावनि हौवाखाय आङो आंगो गावनि हौवाखाय आङो गावनि जिउ बादि आं अननायखाय आं बेफोर गासैखौबो बावगारनानैहाय आङो